खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। लकसभा बिसायख'थिनि सिगां रायजोआव हमनो हादों लाख लाख रां जायनाखि लकसभा बिसायख'थिनि थाखाय रायजोआव मडेल कड अफ कन्डाक्ट जाबाय। बे समावनो एसआइटिनि सिग्रोमनायाव जनायनिफ्राय हमनो हादों 50 लाखनिबो गोबां रां। अरुणाचलनि इटानगरनिफ्राय पासिघाट फारसे फैनाय गंसे गारियाव सिग्रोमनायनि उनावनो एसआइटिनि हानजाया लाख लाख रांखौ हमनो हादों। हमनो हानाय राङा फ्राय 50 लाखनिबो गोबां जागौमोन। बे दायाव सानै अरुणाचलनि सुबुंखौ हमदों आरो बे राङा बबेनिफ्राय फैनाय आरो मानि थाखाय लाबोदों बेनि सायाव सोंनाय फिननायखौ लागासिनो दं। ओजोंहाय हमजानाय सानै सुबुङा बे रांनि सोमोन्दै जेबो मिथिया होननानै फोरमायथिदों। रांखौ लांनो थिननायलाय रांखौ लानानै फैदों, नाथाय राङा बेसेबां दं बेनि सोमोन्दैबो जेबो गुमुर गैयामोन होननानै फोरमायथिदों हमजानाय सानै अरुणाचलनि सुबुंफोरा। AR09C1668 बे गारि नाम्बारनिफ्रायनो हमनो हादों लाख लाख रां। नोंथाङा मेट्रिक आनजाद होदों नामा? जुदि नोंथाङा मेट्रिक आनजाद होदों बा नोंथांनि नखरनि सोरबा फरायसाया मेट्रिक आनजाद होदों अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे गेदेर खौरां। फैगौ 19, 20 नङाबा 21 एप्रिलावनो मेट्रिक आनजादनि फिथाइया फोसावजानो हागौ। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मेट्रिक आनजादनि फिथाइ फोसावनायनि सायाव बिबुंथि होदों। बिथाङा फोरमायथिदों दि 19, 20 नङाबा 21 एप्रिलावनो मेट्रिक आनजादनि फिथाइया फोसावजानो हागौ। बेनि अनगायैबो फरायसुलिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। फरायसुलिफोरा मेट्रिक आनजादखौ उथ्रिसारनो हायोबा बिथांमोननि हायार सेकेन्डारियाव मुं थिसननायखौ बेसेन नाङै खालामनानै होनायजों लोगोसे बिथांमोननि बेंक एकाउन्टआव 10,000 राङै सोनानै हरनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। जायनाखि गोबां फरायसुलिफोरनि नखराव रांखावरि आंखालनि थाखाय बिथांमोनहा गोजौ सोलोंथाइ लानो मुं थिसननो हाया, बेनि थाखायनो बिथांमोनाबो जाहाथे गोजौ सोलोंथाइ लानो हायो बेनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसनथाइ होनायजों लोगोसे बिथांमोननि एकाउन्टआव 10,000 राङै हरनाय जागोन होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। सानाव गोजोन मोनायाव गोजोन, खालि गोजोन फैबाय होननानैल' बुंबाय थायो, नाथाय नैबे दालांखौ बानायदों, बे हस्पिटालखौ बानायदों, बे लामाखौ बानायदों, बे स्कुलखौ बानायदों होननानै मानो बुंनो हाया? बे सोंथिखौ खालामो बिपिएफनि दैदेनगिरि खाम्फा बरगयारिया। बिटिसिनि राजखान्थियाव गोजोन थासारि आरो गोजोन गैयै थासारि जानायखौ लानानै दासान्दि राजखान्थि सोलिगासिनो दं। जायनाखि थांनाय 7 बोसोराव गोजोन गैयै थासारि जाबोदोंमोन आरो दा गोजोन फैबाय होननानै इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा बुंबाय थाबोदों। बेखौ लानानै बिपिएफनि दैदेनगिरि खाम्फा बरगयारिया फिननाय होदों। बिथाङा बुंथिदों दि बर' आन्दोलनाव गुबुन गुबुन थासारि जाबोदोंमोन आरो गोबां गुबुन गुबुन थासारि जाबोनायनि उनाव गोबां एजेन्सिफोर दंमोन। एबसुनि सोमावसारनायाव रेल होबथानाय, राजा लामा होबथानाय जाबोदोंमोन। बिपिएफ सोरखारखौ सिफायनो थाखाय आन्दोलन जाबोदोंमोन। हाथियार लाग्रा आफादफोरखौ थुलुंगा होनानै गोजोन गैयै थासारि सोमजिहोदोंमोन। नाथाय दिनै दावराव दावसि खालामग्राफोरानो सोरखार सालायदों होननानै फिननायखौ होयो खाम्फा बरगयारिया। लोगोसे बुंथिबावदि बिपिएफ, राजबंशी, बेंगलि, मुस्लिम आरो बर'फोरा रावबो गोजोन गैयै थासारिखौ लुबैया। बे समाव जों रावबो आन्दोलन खालामाखै, बेनिखायनो जेबो गाज्रि थासारि गैया आरो बेनि थाखायनो दिनै जों गोजोनै दं। दिनैनि गोजोन थासारि जानायाव जोंनिबो बिहोमा दं होननानै बुंथियो खाम्फा बरगयारिया। नाथाय इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा सान मोना गोजोन फैबाय होननानैल' बुङो। मानो स्कुल बानायदों, हस्पिटाल बानायदों, दालां लामा बानायदों होननानै बुंनो हाया। बिथांमोनहा जौगानायनि खोथा बुंथों, मानोना रायजो राजाफ्रा जौगानायखौसो लुबैयो। बिपिएफ दोला इन्जिनियारिं कलेज, CIT, इउनिभार्सिटि, मेडिकेल कलेज, नार्सिं कलेज आरो गोबां बानायदों। बिथांमोनहा मोनसे इन्जिनियारिं कलेज बानायनानै दिन्थिथों होननानैबो बुंथियो। लोगोसे बुंथिबावोदि बिथांमोननि सोरखारा सेल्फ हेल्प ग्रुप, अरुणोदय बायदिनि गेजेरजों आइजोफोरखौ आखायाव लानो नागिरदों। लाखपति बायद' बिथांखिनि गेजेरजों 10,000 रां होनो थाखाय खोथा होदों, नाथाय 10,000 होनानै माबोरै लाखपति खालामनो हागोन बेनि सायावबो सोंथि खालामो। बेनि अनगायैबो आइजोफोरनो जि चेक होदों बेयो नंखाय, रां गैया होननानै बेंकनिफ्राय फोरमायहरो आरो बेखौ लानानै दैदेनगिरिफोरनिसिम थाङोब्ला बिसायख'थिनि उनाव मोनगोन होननानै इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा बुंथिहरो होननानै फोरमायथियो खाम्फा बरगयारिया। बेनि अनगायैबो बुंथिबावोदि इउपिपिएलनि सोरखारा जोबनो आरो समय गैलिया। दिनैसिमबो सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनो 75,000 रांखौ होनो हायाखै होननानैबो गाग्लोबबावो खाम्फा बरगयारिया। बिसायख'थि जानायनि सिगां हिंसायारि जाथाय जागायनो हमबाय रायजोआव।
रायजो राजाफोरजों सावरायफुबाय थानाय समावनो दुंहाव थासारि जादों। सनितपुर जिल्लानि नदुवार बियाबनि सिरवानी ओनसोलाव राजखान्थिनि हिंसायारि जाथाय, कंग्रेसनि दैदेनगिरिनि सायाव बिजेपिनि मददगिरिफोरा गाग्लोबनायनि अजद। फोरमायथिनाय बायदिब्ला सिरवानी ओनसोला जोबोद सिं गामि आरो बे गामिनि रायजो राजाफ्रा कंग्रेसनि दैदेनगिरिखौ सावरायनो थाखाय लेंहरदोंमोन। बे लेखायै सनितपुर जिल्ला कंग्रेसनि आफादगिरि दादुल बरठाकुरजों लोगोसे गासै 11निफ्राय 12 सुबुंफोरा गंनै गारिजों गामियाव हाबफैदोंमोन आरो गामिनि जेंना जेंसिखौ लानानै रायजो राजाफोरजों सावरायलायदोंमोन। जायनाखि बे सिं गामियाव रावबो दैदेनगिरिफ्रानो फैया, बेनिखायनो कंग्रेसनि दैदेनगिरि फैनायखौ लानानै रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननाय मोन्दों होननानैबो फोरमायथिदों। बे समावनो गं12 मटर साइकेलजों फैनाय माखासे सुबुंफ्रा दुंहाव थासारिखौ खालामफैदों आरो बिजेपि जिन्दाबाद, कंग्रेस मुर्दाबाद होननानै स्लगानखौ होफैदों। बेयाव रायजो राजाफ्राबो कंग्रेस जिन्दाबाद होननानै उल्थायै स्लगानखौ होफिनदों आरो बेबायदिनो मोननै हान्जानि गेजेराव दावराव दावसि दान्थे बिदान्थे जादों होननानै फोरमायथिदों। मोननै हान्जानि गेजेराव जाहाथे जेबो दावराव दावसि हिंसायारि जाथाय जाया बेनि थाखायबो बुंनाय जादोंमोन होननानै फोरमायथिदों कंग्रेसनि दैदेनगिरिया। बे समावनो गामिनि रायजो राजाफ्रा कंग्रेसनि दैदेनगिरिखौ गारियाव सोफैदों, नाथाय बिजेपिनि मददगिरिफ्रा गारिनि सायाव अन्थाइ खुबैनानै बेयावबो गाग्लोबफैदों होननानै फोरमायथिदों। बेबायदि हिंसायारि जाथाय जानायनि उनावनो रायजो राजाफ्रा माखासे बिजेपिनि मददगिरिफोरखौ हमनानै लाखिनायजों लोगोसे बिथांमोननि मटर साइकेलखौबो हमनानै लाखिदोंमोन, नाथाय उनाव मोजाङै बुजायनानै बिजेपिनि मददगिरिफोरखौ एंगारनानै हरफिनदों। नाथाय मटर साइकेलखौ लाखिदों आरो बेफोर गासै जाथायखौ लानानै तेजपुर थानायावबो एफआइआर होनाय जाबाय। रां जाख्ल'नायनि दायाव बे खेबाव आखाइ दैखांनो गोनां जादों 3 गेदेर सोरखारि मावख'गिरिफोरा। हमजानाय सोरखारि मावख'गिरिफोरनि मुङा फारियै नबकृष्ण रय, दपेन्द्रनाथ ब्रह्म आरो रानी बरा। नबकृष्ण रयआ धुबरी जिल्लानि गलगन्जनि ब्लक एलिमेन्टारि एडुकेसन अफिसार BEEO आरो दपेन्द्रनाथ ब्रह्मआ धुबरी जिल्ला गलगन्जनि BEEOनि सिनियर एसिस्टेन्ट डाइरेक्टर अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन टीमजों हमजानो गोनां जादों सानैबो। फोरमायथिनाय बायदिब्ला सार्भिस बुक आपडेट खालामनायनि मुङाव रां लादोंमोन। रिपर्टनि बायदिबावबा सार्भिस बुक आपडेट खालामनायनि मुङाव रां लानो थाखाय BEEO नबकृष्ण रयआ दपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बिथोन होदोंमोन। बे लेखायैनो रां लादोंमोन, नाथाय रां लाबाय थानाय समावनो डाइरेक्टर अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन टीमजों हमजानो गोनां जादों सानैबो। ओजोंहाय रानी बराया जरहाटनि डिस्ट्रिक्ट एग्रिकालचारेल अफिसनि एकाउन्टेन्टमोन। ट्रेभेलिं एलाउन्स प्रसेस खालामनायनि मुङाव रां लादोंमोन। बेनि उनावनो हमजानो गोनां जादों एकाउन्टेन्ट रानी बराया। रायजोआव सानथाम लकेल हलिडे अदेबानि ओनसोलारि बन्द फोसावदों आसाम सोरखारनिफ्राय। 19 एप्रिल, 22 एप्रिल आरो 7 मे बे गासै सानथामाव लकेल हलिडे फोसावदों। जायनाखि लकसभा बिसायख'थिया रायजोआव मोनथाम खोलोबाव खुंजागोन, बेनिखायनो बे सानथामाव ओनसोलारि बन्द फोसावदों। 19 एप्रिलाव जायफोर बिधानसभा बियाबनि सिङाव भट होनाय जागोन बेफोर ओनसोलाव लकेल हलिडे थागोन आरो 22 एप्रिलावबो बेबायदिनो थागोन आरो 7 मेआवबो बेबायदिनो बन्द थागोन। 1 नं कक्राझार लकसभा बियाबनि सिङाव थानाय गसाइगाव, परबतजरा, दतमा एसटी, कक्राझार एसटी, बावखुंग्रि, सिडली, चिरां एसटी, बिजनी, मानास, बाक्सा एसटी बेफोर बिधानसभा बियाबनि सिङाव 7 मेआव बन्द थागोन। बिटिसिनि EM राकेश ब्रह्मनि हेंथायै बिटिसिनि बारग' EM अनसुमै खुंगुर बर'आ मुसलपुर थानायाव एफआइआर होबाय। नंखाय खोथा बांसावनायनि हेंथायैनो EM राकेश ब्रह्मनि सायाव एफआइआरखौ होदों। एफआइआर होनायनि सायाव बिटिसिनि बारग' EM अनसुमै खुंगुर बर'आ खौरांगिरि मेल हांख्रायनानै फोरमायथिदों। बिथाङा फोरमायथिदों दि आंखौ बा अनसुमै खुंगुर बर'खौ UPPL दोलाव हाबसिगोन आरो बेनि थाखाय सावरायनाय जाखाबाय होननानै EM राकेश ब्रह्मआ रायजो राजानि सिगाङाव नंखाय खोथा बुंनानै फोसावदों। बेजों आंनि आरो BPF दोलोखौ मानहानि खालामनाय जादों होननानै बुंथियो बिथाङा। मानोना UPPL दोलाव हाबनो थाखाय जेबो सावरायनाय जायाखै आरो UPPL दोलाव हाबनांगौनिबो जेबो गोनांथि गैया। उल्थायै UPPLनि दैदेनगिरिफोर आरो रायजो राजाफोरासो BPF दोलाव हाबफैगासिनो दं। बेखौ गिनानैनो रायजो राजाफोरनि सिगाङाव राकेश ब्रह्मआ नंखाय फोसावदों होननानै बुंथियो। लोगोसे बुंथिबावोदि UPPL दोलाव हाबनो थाखाय बबेयाव आरो माब्ला सावरायदों बेखौ EM राकेश ब्रह्मआ फोरमान होथों। आंनि हेंथा नंखाय खोथा बांसावनायनि अनगायैबो हाग्रामा महिलारिनि हेंथायैबो नंथारै खोथाफोरखौ EM राकेश ब्रह्मआ फोसावला बायदों होननानै बुंथियो बिटिसिनि बारग' EM अनसुमै खुंगुर बर'आ।
रां जाख्ल'नायनि हेंथा गोख्रों राहा लाबोनाय डाइरेक्टर अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि करापसन हानजानि सायावनो उल्थायै फान्दायनायनि अजद। बे अजदखौ होदों सासे फालांगिरिया। थांनाय 29 नबेम्बराव धुला पुलिस थानानि पुलिस बिबानगिरि अजय सान्दिजों लोगोसे फालांगिरि मुक्तार हुसैनखौ रांनि बेले बेजे केसआव डाइरेक्टर अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि करापसन टीमनि हानजाया एरेस्ट खालामदोंमोन। नाथाय एरेस्ट खालामजानाय फालांगिरि मुक्तार हुसैना जोबथेसालिनिफ्राय उदां जानायनि उनाव उल्थायै एन्टि करापसननि हेंथायै गिबि मन्थ्रि आरो डिजिपिनिसिम अजद होदों। गोबां सुबुंफोरखौनो फाव फान्दायनानै एरेस्ट खालामनायनि अजद होदों बिथाङा। नोंथाङाबो गुगोल पे बाहायो नामा आरो गुगोल पे जों रां हरनाय बा रां लानायाव जेंनाजों मालाबा समायाव मोगा मोगि जानो गोनां जादों नामा? जुदि नोंथाङाबो माब्लाबा समाव गुगोल पे जों रां हरनाय बा लानायाव जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जादों अब्ला नोंथाङा जिंगा सिनांगौनि जेबो खोथा गैलिया। गोबां सुबुंफोरनि जेंनाखौ नोजोर होनानै गुगोल पेआ हेल्पलाइन नाम्बार फोसावबाय। नाम्बारा जाहैबाय 180041900157। माब्लाबा समाव गुगल पे जों रां हरनाय बा लानायाव नोंथांनियाव जेंना नुजाथियोबा नोंथाङा बे हेल्पलाइन नाम्बाराव कल खालामनो हागोन। क'क्राझार CITआ नोंथांमोनखौ एन्ट्रेन्स एग्जामनि थाखाय हांख्रायहरदों। CIT क'क्राझारनि गुबुन गुबुन प्रग्रामाव मुं थिसन्नो थाखाय एन्ट्रेन्स एग्जामनि थाखाय रोंगौथि गोनां लाइमोनफोरखौ हांख्रायहरदों। एन्ट्रेन्स एग्जामनि थाखाय अनलाइन एप्लिकेसन होनाया थांनाय 4 मार्चनिफ्राय जागायजेनबाय आरो 31 मे 2024 सिम थागोन। CIT क'क्राझारनि गुबुन गुबुन प्रग्राम बा कर्स जेरै डिप्ल'मा, बिटेक, बिडेस, एमटेक, एमडेस आरो PhD आव मुं थिसन्नो थाखायनो सेन्ट्रेल इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजि क'क्राझारआ एन्ट्रेन्स आनजाद खुंनो आखायाव लादों। CIT क'क्राझारनि गुबुन गुबुन प्रग्राम आरो ब्रान्चफोरा जाहैबाय सिभिल इन्जिनियारिंआव डिप्ल'मा, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं, इलेक्ट्रनिक एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिं, फुड प्रसेसिं टेक्न'लजि आरो माखासे ब्रान्च बेफोराव डिप्ल'मा। बेनि अनगायैबो सिभिल इन्जिनियारिंआव बिटेक, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिंआव बिटेक, इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिंआव बिटेक, फुड इन्जिनियारिं एन्ड टेक्न'लजि आरो इन्स्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिंआव बिटेक, माल्टिमिडिया कमिउनिकेशन एन्ड डिजाइनआव बिडेस, वाटार रिसोर्सेस एन्ड हाइड्रलिक इन्जिनियारिंआव एमटेक, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं, फुड इन्जिनियारिं एन्ड टेक्न'लजि, ग्रीन एनार्जि टेक्न'लजि बेयाव एमटेक। बेनि अनगायैबो माल्टिमिडिया कमिउनिकेशन एन्ड डिजाइनआव एमडेस। बेनि अनगायैबो सिभिल इन्जिनियारिंआव PhD, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं, इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिं, फुड इन्जिनियारिं एन्ड टेक्न'लजि, इन्स्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिं, माल्टिमिडिया कमिउनिकेशन एन्ड डिजाइन, फिजिक्स, मेथामेटिक्स, केमेस्ट्रि आरो हिउमेनिटिस एन्ड ससियेल साइन्स बेफोराव PhD। आरो बेफोर प्रग्रामफोराव मुं थिसन्नो थाखाय रोंगौथिया जानो नांगोन। डिप्ल'मानि डाइरेक्ट एन्ट्रिनि थाखाय थाखो 10 उथ्रिसारनाय नङाबा आनजाद होनाय जानो नांगोन। लेटारेल एन्ट्रिनि थाखाय साइन्सआव थाखो 12 उथ्रिसारनाय नङाबा आनजाद होनाय जानो नांगोन, नङाब्ला ITI उथ्रिसारनाय जानो नांगोन। बिटेकनि डाइरेक्ट एन्ट्रिनि थाखाय साइन्सआव थाखो 12 उथ्रिसारनाय जानो नांगोन, नङाबा आनजाद होनाय जानो नांगोन। लेटारेल एन्ट्रिनि थाखाय इन्जिनियारिं बा टेक्न'लजियाव डिप्ल'मा थानाय जानो नांगोन। भार्टिकेल एन्ट्रिनि थाखाय CIT क'क्राझारनिफ्राय टेक्न'लजि बा इन्जिनियारिंआव डिप्ल'मा थानाय जानो नांगोन। बिदेशनि थाखाय डाइरेक्ट एन्ट्रियाव थाखो 12 उथ्रिसारनाय जानो नांगोन, जायखिजाया स्ट्रिमनियानो बेखौ हागोन। आरो भार्टिकेल एन्ट्रिनि थाखाय क'क्राझार CITनिफ्राय AMT आव डिप्ल'मा थानाय जानो नांगोन। बेनि अनगायैबो माखासे गोजौ थाखोनि सोलोंथाइनि थाखाय रोंगौथिखौ नोंथांमोना स्क्रिनाव नायनानै लानो हागोन। आरो नोंथांमोनहा मोजाङै मिथिबावनो लुबैदोंब्ला 7086187124 नङाब्ला 9365031406 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।